बर' हौवाया हौवा नंला, बर' हौवाया अमा जायै जायै मेलेम गैला। मुस्लिम सेंग्राजों आफसार आलीजों बियो मोजां मोनलायनायनि उनाव दिनै आंनि न'खरा सिलिंखार बिलिंखार जाबाय। उन्दैफोरखौ हेलौ आरो गेदेरफोरखौ खुलुमबाय। नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बर हरबाय। दिनै जों मुस्लिम सेंग्राजों गोसोलायो। दा बेनि सोमोन्दै जों दिनै सावरायगोन। आरो लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन दा नेटआनो नाङाखैमोन जोंनि बे आसामाव। नेट नाङाखैमोन, नै नेट नाङिया दिनै जों 9 दिन जाबायमोन। आंनि मुङा उत्तम बरगयारी। आङो आंनि गामि बेसरबारि, पस्ट अफिस औगुरि, PS आमगुरि, डिस्ट्रिक्ट चिरां, BTAD आसाम। आङो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बिबुंथि लाखिनो हास्थायबाय। बेनो जाबाय आंनि दुखुथिया खाफाल। मानोना आङो थांनाय 2008 मायथाइयाव आङो फाथाबारि गामिनि थरायना महिमा बसुमतारीखौ हाबा लादोंमोन। बिनि उनाव जोङो संसार जायै जायै जानायनि उनाव दिनै 2019 मायथाइसोआव आंनिनो अनजालि महिमा बरगयारिया सासे मुस्लिम सेंग्रा आफसार आली, गामि नांगलभाङा, बियो सिंजों बियो स्रोदै मोजां मोनलायनायखौ लाखुमाबाय थाबोनायनि उनाव दिनै बियो जोबथारनाय समाव बियो खारखोमादों थांनाय जुलाइ मासाव। बिनि उनाव बिखौ नागिरफिननानै लायफिननाय जादों। लायफिननायनि उनाव बिखौ बङाइगाव न' भारा लानानै दोननाय जादोंमोन। नाथाय बियो बे न' भारानिफ्रायनो बियो 2 मास जायैनि सिगाङाव बियो आंखौ थगायनानै बियो थाङो। बियो बुंदों आङो कम्पिउटार क्लासाव थांगोन होननानै। बियो थांनाय 13 तारिख 12 मास 2019 इंखालि सानजौफुनि 12ता रिंगायाव बियो न'निफ्राय ओंखारनानै थाङो। नाथाय बियो थांनायनि उनाव जा थांदों बियो दिनैसिम आरो फिन फैफिनाखै। बिनि थाखायनो आङो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो खावलायनो हास्थायदों दे बिखौ जेरावखि नुवा मानो, जेरावखि लोगो मोना मानो, अन्नानै जेन' आंनिसिम फोरमायहरो आरो खोन्थाहरो जेन' आङो अरायसम बिखौ गोरबोआव बोजबनानै जुलि जालांनो नेनानै दङ। बियो गाव जा गोरोन्थि मावदों आं बेफोरखौ निमाहा होगोन। बियो जेबो साननांगौ गैया आरो गिनांगौ गैया। आङो बेखौनो दिनै दुखुथिया हावरिया खाफाल जानानै आङो नोंथांमोन साफ्रोमनि सिगाङाव आङो फोरमायनाय जाबाय। आंहा 2 फिसा दङ, सासे फिसा हौवासा आरो सासे फिसा हिन्जावसा। हौवासानि बैसो जाहैबाय 13 बोसोर आरो हिन्जावसाया जाबाय 7 बोसोर। दिनै नायल' जाल' जों साब्रैजों संसार जादोंमोन। नाथाय बै मुस्लिम सेंग्राजों आफसार आलीजों बियो मोजां मोनलायनायनि उनाव दिनै आंनि न'खरा सिलिंखार बिलिंखार जाबाय। बिखौ बियो स्रोदै लाखुमाबाय थादोंमोन। नाथाय बिखौ थांनाय मास मोनसेनि सिगाङाव जेब्ला आं लोमजादोंमोन बे समाव बियो गावनि खुगाजों बुंफ्लंनानै लादों। दा बेखौ लाजिनायनि गेजेरजोंनो बियो बबेयाव दङ, बबे जायगायाव खनायाव दङ आङो मोनथिया। बियो खारखोमानानै दङ आरो बै सेंग्राया बिखौ दोनखोमानानै दङ। अन्नानै नुसनबायोब्ला जेन फोरमायहरो। आंनि मबाइल नाम्बार 6000430284 बे मबाइल नाम्बाराव जेन फोरमायहरो। हामबायसै। जायबा हिन्जाव गोमादों बे हिन्जावनि मुङानो जाबाय महिमा बरगयारी। थिरेन आरो लबारि बसुमतारीनि असे फिसाजो। 13 डिसेम्बराव बे जायबा महिमा बरगयारी बे खारलांफिनबाय गावनि असे फिसायखौ गारनानै। दा बेनि गथ' 2 आरो लोगोसे गावनि असे फिसाय जायबा उत्तम बरगयारी, बिसोर गोबां दुखु। गामिया जाहैबाय बेसरबारि आरो लोगोसे बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट, पस्ट अफिसआ जाहैबाय औगुरि, बेनि उनाव पुलिस थानाया जाहैबाय आमगुरि। बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमगुरि। जायबा महिमा बरगयारी बे मोहम्मद आफसार आली होननायजों लाइन लालायोमोन। बे मोहम्मद आफसार आलीया जायबा महिमा बरगयारीनि फिसाय उत्तम बरगयारी बेजोंनो बिजनेस पार्टनारमोन। बेनि उनाव बे बिजनेस पार्टनारजों बिजनेस खालामै खालामै बेसानि न'आव गुलि फैबाय थायो। बेनि उनाव बे जाहैबाय मुस्लिम सेंग्रा मोहम्मद आफसार आली, बेजों लाइन मारिनो चान्स मोनबाय। दा बे मुस्लिम सेंग्राजोंबो थाङाखै। मानो होनोबा दा थांबाथाय बे मुस्लिम सेंग्राजों थांदों होननानै डाइरेक्ट हमजाखागौमोन। दा बेनिखायनो बिसोर आइडिया खालामदों नांगोलभाङा होननाय जायगानि बे जायबा मोहम्मद आफसार आली बे मुस्लिम सेंग्राया नांगोलभाङा होननायनि। माबायदि मानसि बेयो आसलथे
बेबायदि जायो नामा मालायनि रायजो जानायखौ बेबायदि खालामो नामा दा जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना बे जायबा महिमा बरगयारी बेखौ नुदोंब्ला थाबैनो कन्टेक्ट खालाम आरो हायोबा हमनानै दोन आरो नैबे गाहायाव स्क्रिनाव फन नाम्बारफोर दं बे फन नाम्बारफ्राव नोंथांमोना गोख्रै फन हरनानै खौरां हर मानोना जायबा उत्तम बरगयारी आदा बिथाङा गोबां दुखु गथ' सानै दं सासेया 13 बोसोरनि आरो सासेया 7 बोसोरनि बे गथ' सानैखौ गारनानै खारलांबाय जायबा महिमा बरगयारी दा बे महिमा बरगयारीखौ मोननांगौआ जोबोद गोनांथि दा आदा उत्तम खुंगुरा गोबां दुखु आलाय सिलाय नैबे नुबाय थानायानो जाहैबाय महिमा बरगयारी नोंथांमोना मोजाङै नायनानै ला नोंथांमोना अन्नानै बे महिमा बरगयारीखौ सोरबाफोर नुयोब्ला हमनानै दोन जुदि बे भिडिअखौ महिमा बरगयारीया नायदोंब्ला प्लिज अन्नानै आदानिसिम थांफिनदो नों गावनो गाव फस्थायगोन बेबायदि खालामना लायोब्ला गावनि असे गथ' सानै दं आरो गावनि असे फिसाय दं बेजों रंजा बाजा था बेजों मिनि खुसि था बेबायदि नों बेबायदि खालामनाङा जों नोंथांनि लस जागोन गोबां मानसि बेबायदिनो बर' मानसि गोबां बेबायदिनो मुस्लिम सेंग्राफोर गोसोनानै फानजाहैखांबाय नै दाख्लै बावैसो गुवाहाटीनिफ्राय खारलांदोंमोन बेबो सिलिगुरियाव मुस्लिम सेंग्राजों मुस्लिम हौवाजों फानहैजादोंमोन नाथाय बेखौ मा खालामखो गावनि असे फिसाय बर' फिसाय बिसोर अननानै बायख'नानै लाबोफिनदों मिथिबाय बेबायदि खालामनाङा मिथिबायना स' गाइस नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जायबा महिमा बरगयारी आरो मोहाम्मद आफसार आलीनि बागै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे महिमा बरगयारीखौ सोरबा सासेबाबो जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरा हमना दोननो हायो